गुड इभिनिं लोगोफोर। नै जोंहा मोसौसो गुमदों बैसागुआवनो। नै आरो बैयाव दङ नै मासे जिरायनायखाय गोजान गोजान नुदों। दुब्लिबारि साना रोमै रोमै जाबाय। मोनसे जुखामबारि जुखाम मोनहांबाय। सोमखोर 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 नुथारदों नै दुब्लिबारि आरामनो। बेलासिनि बार जानाय थान्दानो। माबा बेसर सावदों साबा दुब्लिबारियाव हाग्रा गोथां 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 अखा हाबाय थानायखाय जि मोजां जाबाय गोथां गोथांनो।